এটা চেকটো আজি মানে বেমাৰৰ কাৰণে দিলে। কোনে দিলে? আজি আমাৰ বিশ্বজিৎ দৈমাৰী ছাৰে দিলে। আপোনাৰ বেমাৰ হৈ আছিল? বেমাৰ হৈ আছিল। পৰা নাছিলোঁ। তাৰপিছত মই আবেদন দিলোঁ। আজি বস্তুটো মই পালোঁ। নথৈ আনন্দিত হ'লোঁ আৰু আজি মই পাই পালোঁ। মোৰ ঘৰত দিব আহিল তাৰপৰা। মই বিশ্বজিৎ দৈমাৰী ছাৰক মই একদম ধন্যবাদ দিছোঁ। তাৰমানে মোৰ কাৰণে যদি ইমান হেৰি কৰি দিছে, ইয়ে মোৰ যথেষ্ট তাৰমানে ভাল আৰু সহায় হ'ব, মানে অলপমান সৰা পাম আৰু ছাৰো যাতে আৰু আগন্তুক লাগি ভাল হৈ যায়, আমিও যাতে আশা কৰোঁ আৰু এইখিনি মোৰ ধন্যবাদ। एक्चुअली CM रिलिफ फान्डनिफ्राय थांनाय 6 तारिखआव जोंनाव मटामटि फ्राय 80 खान चेक फैदोंमोन बेमार आजारनि सिकित्सानि थाखाय एकदम राङारि अनसुंथाइ माने थाखा फैसानि अभाबाव जायफोरा सिकित्सा खालामनो हायाखै बेमार आजार सिकित्सा खालामनो हायैफोरनि थाखाय एसे राङारि अनसुंथाइ हरदोंमोन चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय। गतिके दाखालि थांनाय 6 तारिखआव जोङो मटामटि 85 खान चेक मोन्दोंमोन। बिनिनो जोंनि MLA बिश्वजित दैमारी बिथाङा मन्त्रि बिश्वजित दैमारी बिथाङा थांनाय 6 तारिखआव फ्राय 80 खानसो राननानै थांदो आरो गांबासो दंबावोमोन। बेखौ जों दिनै न' बेनिफिसियारिनि न' फैनानै बेखौ होनानै मोनसे हाबाफारि लादों। एक्चुअली बहुत बेमार बेफोरबायदि दङ जायफोरा थाखा फैसानि अभाबाव बेमाराव गोलैनानै थायो, मेडिकेलसिम लांनो हाया, न'आवनो गोलैनानै थायो, रोंस्लाबा बा बेफोरबायदि मानसिखौ आगोलनिफ्रायनो एक्चुअली CMआ गावनि रिलिफ फान्डनिफ्राय हेफाजाब होबोबाय थादों। जोंनाव मटामटि फ्राय प्रत्येक मासावनो 30-40 खान बेबायदि चेक फैबायानो थायो एकदम थाखा फैसा अभाब थानाय मानसिफोरनि थाखाय। गतिके बे बाराव जोंनि मन्त्रि MLA बिश्वजित दैमारी बिथांनि दैदेननायाव एसे बांद्राय फैदो, मटामटि 85 खान बे बाराव फैदो। गतिके बेखौनो जों दिनै बेफोरखौ न'खर न'खर थांनानै राननायनि मोनसे हाबाफारि लानानै दिनै फैनाय जागोन। निस्सय होनाय जागोन, खारन बेखौ दाल' नङा आगोलनिफ्रायनो होबोखाबाय थादों बिदि। आगोल हयथ' बेफोर खोथाखौ बहुतानो मोनथिगौ, बहुतानो मोनथिया। मोनथियैफोरनि थाखायबो आं दिनै नोंथांमोननि जरिये मोनसे बुंनो सानो जे सोरबाफोर बेबायदि थाखा फैसानि अभाबाव जुदि दासिमबो बेमाराव गोलैना दङ, बेमार सिकित्सा खालामनो हायाखैब्ला नोंथांमोना दाबो जोंनि बागानपारायाव मोनसे बिधायक सेवा केन्द्र अफिस दङ, MLA नि अफिस। बे MLA अफिसाव नोंथांमोननि बेमारनि दा सोलिबाय थानाय बेमारनि डकुमेन्ट्सखौ लानानै जोंनाव फर्म दङ, बे फर्मखौ फिलआप खालामनो हायोबा बयबो मोननायनि मोनसे सुबिदा दङ। আমার অসুখ হৈ আছিলে ছাৰ, চিকিৎসা কৰি আছিলোঁ, পইচা পাতিৰ অসুবিধা সেইকাৰণে এপ্লিকেশ্যন এখন দিছিলোঁ MLA ছাৰক। তাৰপিছত কি বুলি কয় আজি চেকখন পালোঁ।